गोसो जायो नोंखौ नुबोला बिखायाव आंनिबो जबना लानो ओइ सना खोनादोंना ओइ सना मिथिदोंना। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि बे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि बागै। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि मिउजिकनि आपडेटनि टाइटेलानो जादों प्यार प्यार। लोगोफोर, नोंथांमोना दासिम बे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नायनानै लादो। नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों अनसु बर', बिदांस्रि बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों अलंबार आरो बिउटि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नायनानै लाहैदो। नैबे भिडिअनि सुरुग्राफियानो जादों बिक्की बर' आरो नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों बुहुम बर'। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बुहुम प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, आं बिथांमोननि नैबे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै नायनानै लाहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि बे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय।